खुलुमबाय। दिनै जों कर'ना भाइरासजों साबैसे मानसिफोरा थैखो, साबैसे मानसिफोरखौ जिउ रैखा खालामनो हाखो आरो लोगोसे आमिनुल इस्लामनि बागै माखासे खोथा सावरायगोन। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दं। जोंनि बे बुहुमाव गासै 15,11,104 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 3,38,667 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रिकभार खालामनो हाबाय एबा रैखा खालामनो हाबाय। लोगोसे 88,338 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासनिफ्राय थैनो गोनां जाबाय। आसरित, बारायगासिनो दं। साननैजोंनो 1 लाख बारायो। ओरैबायदि माने खमायनायनि थासारियाव फैथ'वाखै, दाबो बारायगासिनोसो दं। अब्ला जों दा रायज्लायनोसै जोंनि बे इण्डियानिखौ। जोंनि बे इण्डियायाव गासै 5,734 सुबुंफोरनियाव बे गिलु बालु भाइरासआ एबा कर'ना भाइरासआ गोसारबाय। बेनिनो 473 सुबुंफोरखौ बे गिलु बालु भाइरासनिफ्राय रैखा खालामनो हाबाय एबा बासायनो हाबाय। लोगोसे 162 सुबुंफोरा बे गिलु बालु भाइरासनिफ्राय थैनो गोनां जाबाय। जोंनि बे इण्डियायावबो सानसेयावनो 400, 500 बारायगासिनो दं, बारायबाय थागोन। ओरैबायदि लकडाउन होनायावबाबो जोंनि बे भारत हादराव गिलु बालु थासारि जागासिनो दं। लोगोसे बे कर'ना भाइरासनि थाखायनो जरहाट होननाय मोनसे डिस्ट्रिक्टआव माखासे सुबुंफोरा एबा 3 सुबुंफोरा डाक्टार जाफ्लानायनि थाखाय एबा फेक डाक्टार जादोंमोन। बे फेक डक्टर जानायखौ पुलिसफोरा हमनानै मोनदों। कर'ना भाइरासनि मुङाव रां लुथिनो नागिरदोंमोन। दा बेखायनो लोगोफोर, नोंथांमोननि गामियावबो सोरबाफोर डाक्टार थाङोब्ला नोंथांमोना बिसोरनियाव आइडि बि, आरो जुदि बिसोरनियाव आइडि गैया अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट पुलिसनो खोन्थाहर। पुलिसफोरा एक्सन लागोन। दा जियानो जादोला, जों दा सावरायनोसै आमिनुल इस्लामनि बागै माखासे खोथा। दाखालि बावै आङो भिडिअ खालामदोंमोन आमिनुल इस्लामखौ पुलिसफोरा एरेस्ट खालामबाय होननानै। बे आमिनुल इस्लामा जाहैबाय नगाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिं होननाय मोनसे समस्तिनि MLA, AIUDF नि MLA। बे MLA आ कर'ना भाइरासखौ लानानै माखासे कल रेकर्डिं हगारदोंमोन। बे कल रेकर्डिंखौ खालामनायनि थाखाय बे आमिनुल इस्लामा पुलिसफोरजों हमजादों। लोगोसे दा बे आमिनुल इस्लामखौ 14 डेजनि थाखाय एबा 14 साननि थाखाय न्यायनि जियामायाव लांनाय जाबाय। दा बे आमिनुल इस्लामा 14 डेज पुलिसनि आखायाव थानांसिगोन। आसरित, सासे MLA जानानैबो कर'ना भाइरासखौ लानानै माखासे खोथा बखिदोंमोन ना। दा बेखायनो बेबायदि जाथाया जानांबाय। ओरैबायदि, दा बेखायनो जोंनि बर'फोर, नोंथांमोना खौसे जा। बेबायदि नंखाय रादाब फोसावनाङा बा नंखाय खोथा बुंनाङा बा गाज्रि खोथा बुंनाङा बे कर'ना भाइरासखौ लानानै। नङाब्ला जानांगोनबो जोबथेसालिनि दालि ओंख्रै। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ कर'ना भाइरास आरो लोगोसे आमिनुल इस्लामनि बागै। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय। जोबथारनायाव आं बेखौनो बुंनो लुगैयो, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरलां, जाहाथे आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसन मोनहैयो। आरो लोगोसे आंनि चेनेला 100K जाथारसिगोन बा 1 लाख साबस्क्राइबार जाथारसिगोन। नोंथांमोना जुदि आंखौ अनो अब्ला नोंथांमोना आंनि चेनेलखौ थाबैनो 1 लाख साबस्क्राइबार खालामना गालांदो। आसा खालामो बे बोसोरावनो आंनि चेनेला 100K साबस्क्राइबार जागोन होननानै।